जारिमिनारि संकस खेराइ फोरबो खुंफुंनो थाखाय साखाफारा। गसाइगाव महकुमानि सिङाव थानाय बलाम जरायाव 17थि जारिमिनारि संकस खेराइ फोरबो खुंफुंनो थाखाय गासैबो खुंफुं आफादनि सुबुंफोरखौ लानानै सावराय जथुमा हाबाफारि खुंफुंदों। बे जथुमा हाबाफारियाव आलासि महरै बाहागो लादोंमोन बिटिसिनि इएम मृत्युंजय नार्जारीजों लोगोसे जारिमिनारि संकस खेराइ फोरबो खुंफुं आफादनि गुबुन गुबुन बिबानाव थानाय दैदेनगिरिफोराबो बाहागो लादोंमोन। मख'नो गोनांदि जारिमिनारि संकस खेराइ फोरबो खुंफुंनो थाखाय बे सावराय जथुमा हाबाफारियाव माखासे गोनां आयदाफोरनि सायाव सावरायनायजों लोगोसे खामानिफोरा बेसेबांसिम आवगायखो बेफोरनि सायाव सावरायो होननानै जारिमिनारि संकस खेराइ फोरबो खुंफुं आफादनि लेङाइ आफादगिरि जगत दिपेन नार्जारीया फोरमायो। 11, 12, 13, 14 सानबानि हाबाफारि बाहाय बाथौ संकस खेराइयाव बाथौनि फुजा जागोन आरो बेयाव बिभिन्न रोखोमनि मेला थेलाबो दं। बोसोरै खुंफुंबाय थायो। हयथ' देग्लाय हाग्रामा सारनि स्टेपआव बा नेतृत्वआव एबार माने बिराद गिदिर बे प्रग्रामा जानो थांगासिनो दं। हाग्रामा सारा बेखौ खुब गुरुत्थ लादों। आगोलनो बुंबाय थाखादोंमोन सारा 2020आवथ' गभर्नमेन्ट फैयैयाव जेखौ सिन्था खालामदों बेखौ हायाखिसै, खिन्थु दा 2025 दा गोदान गभर्नमेन्ट फैबाय, हाग्रामा सारा गावनि चिफ आरो एबार बे बाथौ खेराइखौ बिभिन्न बाव मन्दिर थागोन आरो नैबे जोंनि बे माबाफ्रा बाथौनि बादै आलदा मा मन्दिर सा इसिं खोला इसिं माबा इसिं जोंहा बाथौआव थाया होमबा बेफोर मन्दिरा जाजोबगोन आरो बिनि बादैबाव मोजां रोखोम गेस्ट हाउस आइबिफोर लुनाय जागोन, वाल बाउन्डारि होनाय जागोन। बेखौ अलरेडि डिपिआर बानायखाजोब्बाय। नैबे एमएलए इलेक्सननि उनाव बाजेटआव हमनानै बेखौ कन्टिनिउ खामानिखौ मावनाय जासिगोन आरोखि। आरो दिनैहाय साब कमिटियाव रायज्लायनाय जादों जिहेतु 11, 12, 13, 14 सानब्रैनि हाबाफारि आरो बे हाबाफारियाव सोर मा दायथ' लानानै खामानि मावगोन बेखौ गोख्रों भाबै डिसिप्लिन बादै मावनो थाखाय बिथांमोनखौ बयखौबो बिथोन होनाय जाबाय। आरो जोंहा आसामनि मानगोनां चिफ मिनिस्टार हेमन्त बिश्व शर्मा सारा 13 थारिखआव फैगोन आरो बे 13 थारिखआव जोंनि बाथौनि जेसेबांखि मेम्बार बा सिबियारि दङ बिथांमोना अल आसाम बा जोंनि बिटिसि ओनसोलनि बेयाव गैयाबाबो 20निफ्राय 25,000सो रोजा मानसि बाहाय गेदारिं जागोन। आरो बे माबायाव मा होनो बेखौ जोंना बिटिसिनि चिफबो थागोन, हेमन्त बिश्व शर्मा थागोन आरो माबानि ट्रान्सपर्ट मिनिस्टार चरण बर' थागोन। बे माबायावहाय 13 थारिखआव फैगोन आरोखि। हयथ' बाहाय मोननैसो फाउन्डेसन खालामलांनो हागौ। जोंना चरण बिथाङा ट्रान्सपर्ट मिनिस्टारा 1 कौटिनि माबा मोनसे होलांगोन आरो हयथ' CM साराबो माबा मोनसे होलांनो हागौ बे आरोखि। दा बिनि जुनै लाहार फाहार माब्रैहाय मोजां रोखोमै डिसिप्लिन बादै खुंफुंनो हायो बेखौ दिनै खुब सिरियासै बानजाय आफादफोरखौ लानानै सावरायनाय जादों। बिटिसिनि बायजोआव थानाय बर' बाथौ सिबियारिफोरखौ लेंहरनाय जादों। औ गासिखौबो खावलायहरदों आरो बिथांमोननो फैनायनि थाखाय ट्रान्सपर्ट मिनिस्टार आसामनि चरण बर'आ बिथांमोननो स्टेटनि ट्रान्सपर्टफोरखौ बिथांमोननोहाय प्रभाइड खालामहरनाय जादों। बिथांमोना बे गारिजोंनो फैनो हागोन आरो थांफिनावबो बे गारिजोंनो थांनो हागोन। बाहायथ' जानाय थानाय एकोमोडेसना बाहाय खालामजोबनाय जाखादों आरो बिथांमोनखौ लेंहरजोबनाय जादों। बर'नि सेलिब्रिटिखौबो लेंहरनाय जागोन नामा? बेखौ कमिटिनि मानसिफ्रा बुजिसिगोन। बिबान आलदा रोखोमनि दायथ' होनाय जादोंथ' निस्सय लेंहरगोन, मानो लेंहरा जानो। जिहेतु बे जोंनि बर' हारिनि मोनसे बुंनो थाङोबा गुदि धोरोम बाथौ जिहेतु हयथ' ओंखायनो बेयाव रावखौबो खेंख्रा खेंख्रि गाज्रि गोसोजों साननाय जेबो गैया। बिथांमोनखौ बयखौबो लेंहरनाय जागोन। दे गिबियावनो बयखौबो आं खुलुमबाय। दा जोंहा नैबे
फेब्रुवारि दाननि 11, 12, 13, 14 सानब्रैनि हाबाफारि लानानै जोंहा बेवहाय संकस खेराइजों लोगोसे जोंहा मिरु आफादनि जोंहा दुलाराय गुदि बाथौ आफादनि टार्मिनेटिं सेसनबो जागोन लोगोसे गसाइगाव जिल्ला दुलाराय गुदि बाथौ आफादनि टार्मिनेटिं सेसन बे गासिबो बे मोनथाम हाबाफारिखौ लानानै जोङो सानब्रैनि हाबाफारि लानानै बेवहाय जोङो मेलखौ खुंगोन आरो दा बे प्रग्रामा जोंहा 11 थारिखआव मेनलि जोंहा गसाइगाव जिल्लानि बाहागो थागोन 11निफ्राय 12नि फुंसिम बेनिफ्राय 12नि एसे उनावहाय जोंहा सेन्ट्रेलनि आलासिफोर सफैगोन बे सेन्ट्रेलनि मिरुनिफ्राय बे 12 थारिखनिफ्राय 12, 13, 14 बे सानथामा मिरुनि जाहैगोन आरो दा बेवहाय गासैबो जोंनि जे आफादनि जे मावफुं आफाद बेखौ सोलायनाय गोदान दानाय बे गासिबो बे जाजोबगोन लोगोसे जोंहा आसामनि गिबि मन्थ्रिया जोंहा 14 थारिखआव जोङो गेवलां मेल लादों हिसाबै इदिनखालि सफैनांगौमोन खिन्थु दा एसे सोलाय सोल' खालामनानै आसामनि गिबि मन्थ्रिया 13 थारिख खालिनो सफैगोन दा बेनि थाखायनो जोङो दिनै एसे जाहाथे मानसिफोरखौ बुथुमनानै लाबोनो हायो आरो जोङो एसे प्रग्राम जे सोलाय सोल' खालामदों बेनि थाखाय जों दिनै सावरायदों आरो जोंनि जे बानजाय आफादनि जे प्रग्रेस माने दावगानाय बेसेबांसिम दावगाखो खामानिफ्रा जों बेखौ गासैखौबो जों बयनिफ्रायबो रिपर्टफोर लाबाय आरो जों बेखौ बबेबाफोर जुदि एसे सोदेरनांगौ दङ बेखौ जों सुफुंनो थाखाय दिनै ज' जालायदों आरो खोनानो मोनदों मा गेलेनाय बादायलायनाय जागोन दा बे गेलेनाया जों सावरायदोंमोन मोननैल' आयथायाव लानानै सावरायफिननानै जों बेवहाय ट्रेडिसनेल बर'नि जे गोदोनि गोमाना थांनाय बे गिला गेलेनाय बाथा गेलेनाय बेनिफ्राय जोङो खै मेच बेबादिनो जोङो फिसा खेलाखौ लानानै जोंनि भलिबल बेनिफ्राय टाग अफ वार होनना बुंदों दुरुं बोलायनाय ओमफ्राय खमलायनाय बेफोरबो थाजोबगोन आरो माब्ला जागोन थारिख बियो 12 थारिखनिफ्रायनो जागोन 12 थारिखनिफ्रायनो जागोन आरो 12, 13 बे जागोन खिन्थु 13 थारिखआव जों सानदों 13 थारिखआव जों खुनु प्रग्रामखौ लानो हानाय नङा आरो 12 हयथ' 14आवबो थांनो हागौ खारन 13 थारिखआव जुदि CM फैयोब्ला 10:30 फुंनि 10:30 बाव सफैगोन दा गतिके जों फुंनि भागावनो जों बाव जेबो प्रग्रामखौ लानो हाखानाय नङा दा ओंखायनो हयथ' बियो 14 थारिखसिम थांनो हागौ आरो बेसो जादों कालसारेल नाइटनि थाखाय मा हाबाफारि लादों कालसारेल नाइटआबो दङ 11 थारिखनिफ्रायनो कालसारेल नाइट जागोन बेवहाय जोंहा गुबुन जोङो जायफोर जेनेबा बे साखाथि फाखाथि थानाय जेनेबा आदिबासि नेपालि बेनिफ्राय भुटिया बेफोरखौबो लेंहरनानै जों गासैखौबो जों माबानानै जाहाथे जोङो बे जे सुबुं जे मानसिफोर फैदों दा जों बेफोरखौ जाहाथे एसे गोजोन होनो हायो बेबायदि मोनसे हाबाफारि लादों आरो जोंहा लोगोसे जोंहा बेवहाय फिसाबो जोंहा हाथाय दङ मेला दङ दा बे मेलायाबो जों बयखौबो जाहाथे बे ओनसोलनि गासैबो जाहाथे बेवहाय सोरबा बाथौ खुलुमनो फैगोन सोरबा मेला नायनो फैगोन सोरबा गथ' गथायफ्रा हयथ' माबा मोनसे मोनो खोमा बेबायदि होनना हास्थायना फैगोन दा बे गासिखौबो जाहाथे सुफुंनो हायो बेबायदि जोङो फिसा हाथाइसालि बा मेलाबो जों लाफादों आरो बर' हांख्रायनाय जादों जों हांख्रायदों गोबां माने माबाखौ सेलिब्रिटि हिसाबै जोङो इसिबां हांख्रायाखैब्लाबो जोंनि जायफोर बर'नि गोरों गोराफोर दं जायफोर डक्टरेटफोर PhDफोर लेक्सारारफोर प्रफेसारफोर जा बिथांमोन बयबो सफैगोन मोनसे स्पेसियेल जोङो बिथांमोनजों सावरायमेल लादोंमोन दा खिन्थु दा प्रग्रामासो एसे सोलाय सोल' जाबाय 13 थारिख खालि जादोंमोन बिथांमोननि प्रग्रामा दा माबायदि जायो जों बेखौ प्रग्रामखौ सोलाय सोल' खालामनानै जों आरो मिन्थिहोफिनसै बर'नि फावखुंगुर आरो फाव लेंहरनाय जादों हांख्रायथ'वाखै बे कालसारेल बिफाना जोंनो डिटेल्सखौ जों मिथिहोथ'वाखै दाबो दा जों बिथांजों सावरायनासो उनाव खिन्थानो हागोन आरो जारिमिनानि जे संकस नैबे जे खुंफुंनाय बे खुंफुंनायनि खामानिया फ्राय बबेबा डिपार्टमेन्टआ 60% माने एसे आद्रानि एसे बांसिन दावखोबाय दा थेवब्लाबो जोङो माने 10 थारिखनि गेजेरावनो बेफोरखौ फोजोबनो हागोन माने जोङो गासिखौबो लानानै जेनेबा कसुगावनिफ्राय आप टु संकस नैबे जोबथा बे लामा PWD लामाफोरखौबो लानानै बिथांमोना जोंनो होनदोंबा 10 थारिखनि सिगांनो बिथांमोना गथायगोन आरो जायफोर जे बानजाय आफादनि जायफोर बिफानारि जायफोर दालाइसा आफादफोर दं बिथांमोनाबो जोंनो 10 थारिखनि गेजेरावनो जोंनो फोजोबना होगोन होननानै खोथा होखाबाय आरो बेसेबां बाथौ सिबियारि आङो बयखौबो जाहाथे जों होनाखै जे गुदि बाथौ बा बुलि बाथौआल' फैनांगौ बेवहाय नङा बयबो बाथौ सिबियारिजों लोगोसे बर'आनो जिहेथु नैबे जारिमिनारि संकस खेराइया जारिमिनारि संकस खेराइ जोंनि बर'नि मोनसे खेराइसो आरो गोदो गोदाय जे जोंनि बर'आ मोनसेल' बाथौमोन बाथौ
दानि बादि बुलि बाथौ सोरबा रुफामनि बाथौ सोरबा माबा बाथौ बेबायदि गैयामोन दा गतिके जों गासिखौबो खावलायदों जाहाथे बयबो बेवहाय ज' जानानै गासै बर'आनो हिन्दु ख्रिस्टियान गासिबो धोरोमखौ बासियालाबानो गासिबो जाहाथे बेयाव सफैनो हायो गासिबो जाहाथे बाहागो लाफैयो बेखौ आङो बयखौबो आं खावलायबाय आरो गोजोन्थों